खस्थ' जाबाय प्रमद बर'आ सिबगारनो गोसो दंना गैया दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थ'आव बा बिटिसिनि सार्थ'आव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो सिब नांला। हेल' लोगोफोर, खुलुमहरनाय थाबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना थाम्बनेलनि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ, मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिनि दानि सोलिफुबाय थानाय चिफ बिथां प्रमद बर' सारा बर' हारिनि गेजेराव खौसेथि एबा जौगानायखौ लाबोनोब्ला बिथाङा मा मावनांगोन बा मा खालामनांगोन बिनि बागै जोंनि BPF पार्टिया मा बुंदों फैदो खोनासंदिनि। बेनि गेजेरावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमहरनाय थाबाय। लोगोसेनो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामलायो, बेखौनो आसा फारिनाय थाबाय। सोर फिथाइ जायो जोंबो नायबाय थादों। दा गाइखेर जायोबा फिथाइ जायोबा ब्रेना डेभेलप जायो बयबो मिथिगौ। दा बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै एथ'ग्राब ब्रेना डेभेलप जाबायमोन होमबा बिसोरो बिराद स्पिडआव दिनैनि 5G स्पिडआव खारनो हानांगौमोन नङा होमबा? 5G स्पिडआव खारनांगौमोनबा BTCआव बे मोनब्रै मोनबा जिल्लायाव दा बिथांमोननि मावनायजों डेभेलप जेरेखम सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन दा मोगथां महर मोनफैनांसिगौमोन। दा बे बिथांमोना बुजिबाय बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै जे डिसिसन लादों बे डिसिसना ओंखाम जाग्राफोरजों हाया, माइरं जाग्राफोरजों हाया, बेखौसो फोरमान होनाय जादों आरो मालाय। दा बे बिथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानै इसिग्राब डेभेलपमेन्ट जानानै जे खामानि मावनो हायाखै बेखौ बिथांमोना गावसोरनो फोरमान होनानै लाबाय। रायजो राजासो बिजिरगोन गाइखेर जाग्राया बांसिन मावनो हायो ना माने ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्राया बांसिन मावनो हायो बिथांमोना नुगोन आरो मालाय। दा बेखौ जों मोनब्रै मोनबा खोलोब थांबाय होननाय खोनादों आरो जाय रायलायग्रा बेबो बुंना होबाय जोंनि रबिराम नार्जारि सारा। दा मोनसे क्रिटिकेल पिरियडआव फैबाय दा आरो स्पस्ट' बिथांमोना आगोलाव बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आनो चिफ जागोन। दा जोंनिफ्राय हाग्रामा महिलारिया गावनि खुगानिफ्रायनो बुंनानै होबाय दाख्लै खासियाबारियाव जे चिफआ गावनो जागोन, बे खुनु दिसपुराव थांनायनि खुनु बाथ्रा गैया। दा बेनिफ्राय स्पस्ट' जाबाय प्रमद बर'आ चिफ गारनो गोसो दंना गैया। दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थ'आव बा बिटिसिनि सार्थ'आव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो चिफ नांला। आङो BTCनि सार्थ'आव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै माखासे। दिनै बुंनांगोन MP फ्रा बुंनांगोन जे BTCनि सार्थ'आव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो। दिनै एबसुआ बुंनो हानांगोन, रुल खालामनो हानांगोन प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै, गतिके नों चिफ जानो मोनला, नों चिफ जानो मोनला, हाग्रामानि चिफ जाफिननांगौ। दिनै रुल खालामनो हानांगोन, बेसो जातीय संगठननि केरेक्टार जागोन आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादा। होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना होमबासो मावफुंनो हागोन। बेबादि डाबल स्टेन्डार्डजों हाया, मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो, मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो, बेबादिजों जानाय नङा। दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन, दिनै दम होनांगोन। खुनु फर्मुला गैया बेवहाय, एबसुआ रुलसो खालामनांगौ। दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो, फेरेंगा नोंजों जाला, गबिन्द नोंजों जाला, गतिके नोंसोर रिट्रिट जाजोबदो, जोङो मिलायनोसै 20ता बोरै गेलेनो हायो। फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ, सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन। गतिके नोंसोर जिराय, बेफोरबादि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ, होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन। नङाबा बेबादि चिफनि लबि खालामबाय थानाय, मन्थ्रिनि लबि खालामलायबाय थानानै गावबागाव साइसआव बुंबाय थानाय, मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया।